biar sih tangga. Mas ya. Kiếm được một khát được thôi. Ê, tôi đi ra, cái chú tham của nào mà. Cho kira ten. Ra vậy. Aduh, hai जों भिडिअ बानायग्रा नङा बेबायदियाव माबा गैयाबा जोंहा आं गेब्लेयाबाथ' बाखाथारो आं उवालाव देजागौमोन ना नांगौबा दा सानानि बायदि खेबसेनो जाबाय आंबालाय मोनबायबालाय नायहोदो र' जाबायहाय जाबाय Awit hasilnya. Udah fai sao ấy chừng biết lại phải खुसीको लिङैनो फैलाय खुसीको जाबायना जायाखै ओइ रिसि नै बेखौसो खेबनांगौ गारनायाव गैयाला आबगारि नोगोर बुरजा माबा नोगोर बुरजा सोलाबाय बाहेराव संफैदो बाहेराव बेना बिहावा नोंना बड'सा हाबायाव आंनि हाबायाव बिदि एवनांगोन नोंसोरो अनेक ग्रुप फैनांगोन नोंसोरो लंपेन्ट नस्थ' जादों आंना सख्रानियाव मानो होनो मैखोमा नुखादों खोमा नै ओइलाय आइ फैबाय सारायखौनो ओरै फिदिंनांगौलै आंबा फिदिंनोसो एसे हमनानै आं हमब्लाथ' मोखाङाव बेरदेरनानै थिफु जानो मानो बले थिफुनांगौ आं बायोलै जाखो नोंनि हाथाइखौ नुगोन जागोन बियो होनना खोन्थाब्ला दाननाय रोंगौ बियो हा दानदों बियो माखौ दानो ससे दानो ने आंलाय दानाबा सोरबा होजोबो नोंसोर दानो आं रायबाबा आं बेखौ बन्द' खालामनानै गोदै फैसा होना होगोन आं रायनायखौ होफानांगौ बबेखौबा होखायोबा बै सैमाखौ सेबै सैमालाय नोङो जाजोबखाबाय जोंनाव जेखाइ दङ ना गुरग्रा नैबे बाबाया फेट सोरबा रायलायनो नांगौबा लांफैनो हागोन आङो अनलाइन हरो बेखौ अनलाइन डिलिभारि जायो बियो बेखौ मा एबा मोनगोन बेखौ आंनि एसएस फेमिलि इउटुब चेनेलनि गेजेरजों मोननो हागोन नोंथांमोनहा नांगौबा जोंनाव जेखाइ दं ए मिना थैग्रो जेखाइखौ नुनांगौआ मा जेखाइ नायलाय नै ना एवग्राया आंखौ खिथानाङाहाय लासिंसो आं बिदि फिलिमफ्राव ओंखारलाबायो लाजियो फिलिमाव ओंखारबायो आं लाजिया ओमफ्राय नै प्रडाक्सनाथ' दंखायो आंनियाव हगारसै नै मानो देग्राया खालामसै एबार आगै हौवा मोनबाथाय ने आयौ जों दादाखौ हरोब्रा दे मिस्ट्रेसफोरखौ जाखादोंमोन ना बाबाबो मिस्ट्रेस होननाया ना होनो दे बेखौ आं मिथिया आं जेबो सिनायानो ना खान्दा नास्राय
बे गप्लांगुवा खिग्राया मोनबेसे जात दं दे नाया आं मिथिया होनदों आं खांजेनबाय देया आं सुखुवा हमनो फैबाय आं दुन्दिया लाङा नै सामब्राम बिलाइखौल' लांगोन खानोसै आं ओंख्रियाव होनो सामब्राम बिलाइ सोनामावसोमोन हालदैया गैला दा होला मोनामसै मोनामो दहायनो एसे हरबावनांगौमोन माबा जालायबाय बिहा बाराय माबा साख्रियावबो खेबो अबायसो आहालाय बे बेदर मावगौलै मावगौ माइरं गोरलैया दे गुदुं जाथारबाय आरो अनले लाला लिला जासिगोन अनलाया आयौ फारसे माबानानै खेबगासिनो दं केमेरामेनानो गैयाबा बैयाव स्टेन्ड नुदोंमोन नामा दे स्टेन्डखौ गेजेराव दोनदो ओरै फिदिंबाय थादोंमोन मानो जाबायमोन नै देरा लाला लिला जासिगोन गुदुङाव गुदुंथारा अनलासो अनलासो मानो जानांगौ सिनायलायासै नामा गोथावथार खथ्थ' गोथाव खुसुं बेदरसोबाव ने नै बिनो बेखौ बोखार बर'नि ओंख्रिया मा होनबा मोनसे बे बेदरखौ माबायाव रानबानो जासिगोन अनजुलियालाय नै जायगायानो गैला माथो नों जामारा होमबालाय लाफा बिहरदो लाफा लाबोलाय लाफा लाया जाया दांनो हादों नै नै गुदुं दे गुदुं गुदुं उन्दैया लाफाबो जायानो होमबालाय बे आलु बेदरनि आलुखौनो जादो नोङो दांनाया सुदे गुदुंबा उदै मोनसेयाव थाखागोन बा आया लोंसिलायदों जालायबाय हाय दे मोजां होनदोब्रा हाय जाव बुंग्रा ओरै थानो देलायब्रा नुहुरजोबखाबाय सप्तासे सिगां लामा नायनो थाखाय आं थांदोंमोन ओमफ्राय हिनजाव लायनायाव आंहा लामा खिन्थानो थांनांगौ जायो नोंजों जालियाबो एखेखा सानजारि नांजाबखानाय सोंलाय ओंखाम नांगौ न'नो जानो सेनायानो माबा सोनायानो जिग्रि कमप्लिट जाना सुखारो ए गासिटारना गारा हाय आपसि गारा जादोब्रा दे जोंखौ साबा दागाफोरखौ हगारहरलाबाय थानोसै हारा बारा महर गैयि मुस्रि गैयि हारांगा
ओंखाम गोरलै जादों होनलायदोब्रा ओंखाम गोरलै जादो आइ रायलायबाय आइ लाङो हाबोजोब्बायथ' रावा हाबोजोब्बाय आइ नागारनानै गाव नोंनि रावा हाबोजोब्बाय हनै नागारना दोनदो मानो रायनांगौ आंबा गेब्ले गिदिरखौसो जादों न'निया बिदिनो जाखायो सानैबो सासे गथ'फोरनि जाबाय सासे सारा गामिनि जाबाय जा बिसोरो बिजिनि थांगोननि बिसोरो सासे गथ'फोरनो सासे सारा गामिनो नै गथ'फोरनि सारा गामिनो सुलाकाता सुलार लाग्रा खालायग्रा बबेनि थोरसिया काटा खाना खान्दा र'लै खाना हाग्रा सुलाकाता नालाय खाना हाग्रा सुलाकाता नै मुरि खन्थ' मोनजाबावसिनोसो सुलाकातायाव